खुलुमबाय। दिनै 24 मे 2025। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। रासिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आर'ज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि रासिफोरखौ खोनासंलांदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। गोसो जानाय बायदि रंजा बाजा खालामनो हागोन, गोजोननायखौ मोनगोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4, गाबा गोमो। वृष राशि। माबाफोर जेंना जेंसियाव गोग्लैबायनो हागौ, जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8, गाबा गोमो। मिथुन राशि। देहायाव गोहो बोलो मोनफिननो हागोन, फालांगियाव रांखावरि मुलाम्फा मोननो हागोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7, गाबा गोथां। कर्कट राशि। बायदिसिना फोरबोनि समाव रंजा बाजायै समखौ बारहोनो हागोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8, गाबा सिथेल गाब। सिंह राशि। सोरनिबा मेगननि नोजोराव गोग्लैबायनो हागौ, जेरैबो सांग्रां जानानै थानांगोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6, गाबा अख्रां गाब। कन्या राशि। गोसोआव मानिबा थाखाय रंजानो बाजानो गोसो गैयै जागोन, जिंगाया बांलांनो हागौ। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3, गाबा फान्थाव गाब। तुला राशि। माखौबा लानानै जिंगा सिनांनो हागौ, गोसोखौ लोरबां लानो नाङा। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9, गाबा गोजा। वृश्चिक राशि। माखौबा साननानै गिनाय सोमजिनो हागौ, गोसोखौ लोरबां लानो नाङा। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6, गाबा गलाबि गाब। धनु राशि। जेखियानो मावा फालांगियाव रांखावरि मुलाम्फा मोननो हागोन, मोजां सम। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5, गाबा गोथां। मकर राशि। न'खराव मोजां खौरांफोर मोननो हागोन, गोसोखौ सान्थि मोनगोन, मोजां सम। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2, गाबा गुफुर गाब। कुम्भ राशि। बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानो हागौ, गोसोखौ हमथानानै थायोब्ला गाहाम। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1, गाबा सना गाब। मीन राशि। जायखिजाया मुवा बेसादनि फालांगि मावनायावनो मुलाम्फा मोननो हागोन, मोजां सान। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3, गाबा गोथां। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै, गोजोन्थों।